दिनै सबायझार समष्टियाव आङो निरपेक्ष बयजोंबो अनसायजानाय आरो रावनिबो सुथुर नङै सासे बिजाथि उदां बिजाथि हिसाबै दिनैहाय आङो 17 नं सबायझाराव आङो गसंबाय आरो बे गसंनायल' नङा आंनि मुल उद्देश्यआ जादों जोंनि सबायझार समष्टिनि गरिब गुन्द्राफोरनि जास्टिसनि थाखाय ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो ओनसोलाव शान्ति निरापत्तानि थाखायसो आङो दिनैहाय सबायझार समष्टियाव निर्दलीय हिसाबै गसंनो गोनां बाध्य जादों आरो एकमात्र हाजार हाजार रायजोफोरनि खावलायनायाव आरो बिथांमोननि खावलायनाय मथे आङो दिनैहाय बाध्य जादों। दोलो नागारनायनि खोथायाथ' बेयाव फैयाखै। दिनै सबायझार समष्टियाव दोलोनिफ्राय सासे बिजाथि फनेन बर' बिथांनो हरदों टिकेटखौ। बेहाय जोंहा धन्यबाद होनो गोनां धन्यबाद जासिदों। किन्तु सबायझार समष्टिनि मोनफ्रोमबो गामिनि आइ आफा रायजो राजाफोरनाव सोंहै दिनैसिमबो माने आंनो टिकेट होनांगौमोन थिगानो दं। रायजो राजाफोरा हास्थायदों दिनैनिल' बाथ्रा नङा। थांनाय 10-12 बोसोराव सबायझारनि समष्टिनि रायजोफ्रा अथ'प्रथ' आंजों जड़ित दं। गरिब धनी जाम्बा जाम्बि गासिबो आंजों जड़ित दङ। दा बिथांमोना हास्थायदोंमोन। दा बिथांमोननि हास्थायनाया दिनै फेलें जानाय लोगो लोगो हाजार हाजार सबायझार समष्टिनि आइमावमोनहा गाबखांदों, गाबदों, दुखु मोनदों, दुखु मोननानै फोरमायदों। आरो बर'फोरल' नङा, सबायझार समष्टियाव बिभिन्न जातिफोर दङ। बेहाय मुसलमान हिन्दु बेंगलि भाइफोर दङ, गुरखा दङ, राजबंशीफोर दङ। हाजार हाजार नन बर'फ्रा खिन्थु दुखु मोनदों। आरो एकमात्र नन बर'फ्राबो आंनि सायाव बिसास दङमोन आरो आंखौ बिसास लानानैनो UPPL खौ मदद होनो थाखाय अना बर'फ्रा गिर्जाब हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आवगायबोदोंमोन। नाथाय पार्टी बा केन्डिडेटनि थाखायनो दिनै हाजार हाजार UPPL आव मदद होनो फैनाय हारसाफोर गुबुन हारिफोर दिनै फावसायदों आरो हाजार हाजार बर'फोरनि UPPL नि मददगिरि बिथांमोनाबो सानफा एफा दोरनो दिनै सेस्था खालामदोंमोन। किन्तु रायजोफोरनि मोखां, रायजोफोरनि लुबैनाय, रायजोफोरनि भबिष्यतनि सिन्थानि थाखाय आङो रायजोफोरनि खावलायनायावसो आं बाध्य जादों। दिनैहाय UPPL निफ्राय थाथ'नानै आङो उदां बिजाथिनि दायित्वखौ लानो गोनां जादों।